खुलुमबाय, आं 32 नं भेरगाव बिटिसि समस्तिनि इउपिपिएलनि बिजाथि, लोगोसे मिरु लाइमोन इउपिपिएलनि आङो गाहाय नेहाथारि मुस्रि दावबायसा बर'। आं गिबियावनो जोंनि बिटिसि बासि बयनिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय आरो हामग्लायथिखौ जासिबाय। आरो दिनै जिहेथु जोंनि बिटिसि बासिनि थाखाय जोबोद मोनसे देरगाथाव आरो जारिमिनारि सान, बे सानखौ आसाम सरकार आरो भारत सरकारा थांनाय 27 जानुवारियाव सुक्ति मथे बे दफाखौ दिनै मावफुंनानै 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारि जालांनाय जि बिटिसि गोरोबथा, बे गोरोबथायाव बिटिएडि मुं मोनसे दङमोन एबा जोंनि ओनसोलखौ बिटिएडि होननानै मिथियोमोन। नाथाय दिनै बे गोरोबथा मथे जोंनि माने बिटिआर गोरोबथा मथे दिनैनिफ्राय जोंनि बे ओनसोला बड'लेण्ड टेरिट'रियेल रिजन हिसाबै माने सिनायथि मोनसिगोन। आरो दिनैनिफ्राय जोङो बयबो गावखौनो बिटिआर बासि हिसाबै जोङो गोग्गानानै लानो हागोन। आरो बियो जोंनि दुलाराय बर' माहारिनि थाखाय मोनसे जारिमिनारि सान। आरो थांनाय समफोराव बे बिटिआर गोरोबथाखौ जोंनि बर'निनो सोरबा सोरबा राजखान्थिनि दैदेनगिरिफ्रा आरो माखासे मेलेमजिबि गावखौनो बुंना लानाय सुबुंफ्रा बुंदोंमोन जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, बिटिआर सुक्तिजों बर'फ्रा धंस' जागोन आरो बिटिआर सुक्तिया बर' माहारिखौ गमामायैनो धंस' खालामगोन होननानै। थ' दिनै बिटिआर सुक्तियाव जेबो गैयाब्ला दिनै बिटिआर सोदोबा एबा बिटिआरा दिनै जोंनि ओनसोला बोरै मुं जाखो? दा बेयो मोनसे जोंनि एचिभमेन्ट एबा जोंनि मोनसे मोनफुंनाय। बेखायनो दिनै जों बुंदों, बर' माहारिनि थाखाय बेयो मोनसे देरगाथाव सान आरो दिनै जों बयबो रंजानांगौ। सुक्तिनि दफा मथे जोंनि दफानि माने रुपायनखौ खालामनायनि थाखाय भारत सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो साबायखर होनांगोन। आरो एखे लोगोयैनो फैबाय थानाय से दाननि गेजेरावनो जोंनि बिटिआर ओनसोलनि बाहेरायाव थानाय जिफोर बर' सुबुं, बे बर' सुबुंनिफ्राय बर' कसारि डेभेलपमेन्ट वेलफेयार काउन्सिल, बे काउन्सिलखौबो आसाम सरकारा दाफुंनो थाखाय साखा फारा खालामदों। लोगोसेयैनो जोंनि बर' रावखौ आसामनि लोगो मावख' राव एबा एस'सियेट लेंगुवेज महरै गनायनो नागिरदों। बेबो जोंनि माहारिनि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा। दा बेखायनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि आरो गुबुन गुबुन दफाफोरखौ मावफुंबावनांगौनि थाखाय दिनै जोङो इउपिपिएलआ रायजोनि खाथियाव बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ बिदों। आरो बेखायनो जों बुंदों जे बिथांमोना बिथांमोननि बेसेन गोसा भटखौ होयोब्ला इउपिपिएलआ सरकार दानाया रोखा जागोन। आरो सरकार दायोब्ला जोंनि से नम्बर खामानियानो जागोन आद्रा थानाय बिटिआर सुक्तिनि जेफोर दफाफोर, बे दफाफोरखौ आबुं महर होनाय। आरो बिटिआर सुक्तिया जेब्लासिम आबुं महर जागोन, अब्लासिम माने जोंनि जाथिया, जोंनि ओनसोला गुबुन गुबुन रायजोफोर बायदि जौगानाय। आरोबाव आसाम सरकारा दिनैनि गेजेरजों फोसावबावदों जे जिहेथु बिटिआर सुक्तियाव दङमोन जे जोंनि बिटिआर ओनसोलखौ माने सिमाखौ बारायनाय आरो जिखिना ट्राइबेल नङै गामिफोरा जोंनि बिटिआर ओनसोलाव हाबगोन, बे माने गामिफोरखौ दानख'ना हरनाय, बेनि थाखाय मोनसे कमिसन दानायनि बाथ्रामोन सुक्ति मथे। आरो बे कमिसनखौबो दिनै रायजो सरकारा फोसावबाय जे कमिसनारखौ दानाय जागोन आरो बेखौ थाबैनो दानानै सिमा बारायनाय आरो सिमा माने बा गामि दानख'नाय, बे हाबाफारिखौ बिथांमोना मावनो नागिरदों। आरो बेखौबो जोङो इउपिपिएल हिसाबै आं भेरगाव समस्तिनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों। आरो फैबाय थानाय समाव थाबैनो बे कमिसनारनि गेजेरजों जोंनि सिमा बारायनाया जाथों, आरोबाव जिखिना गामिखौ माने दानख'ना हरथावथाव गामि, बेखिनि दानख'नायाबो जाहाथे जाफुङो, दा बेखौ आङो इउपिपिएलनि बिजाथि महरै हास्थायदों। जोङो बुंदों, इउपिपिएलआ बुंदों बा जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा बुंदों बा एनडिएफबिया बुंदों, बे बिटिआर सुक्तिया जोंनि बर' माहारिखौ भारतनि गेजेरावनो मोनसे सिनायथि होनो हानाय ओनसोल। दा बिटिआर सुक्तिनि जिफोर दफाफोर दङ, जागायजेननायनिफ्राय एबा सुक्ति खालामजेननायनिफ्रायनो भारत सरकार आरो आसाम सरकारा मोनसेनि उनाव मोनसे मावफुंबाय थादों। बिथांमोना डिआइजि माने फसंनानै होबाय बा जोंनि बिटिआर ओनसोलखौ खुंनो थाखाय डिआइजिखौ माने मामोन, डिआइजि मोन ना, बिथांमोना डिआइजि सायख'नानै होबाय। बेनि उनाव क'क्राझारनि जि फाइन आर्ट कलेज, बे फाइन आर्ट्स कलेजखौबो सरकारि खालामबाय। आरो बेफोरो जोंनि बिटिआर सुक्तियावनो दंमोन। आरो बेनिफ्राय दाखालै बावै 31 आगस्ट'आव आसाम एसेमब्लियाव Separate Directorate for Bodo Medium and Other Tribal Languages बे मुङै मोनसे माने डिरेक्टरेट, इडुकेसन डिरेक्टरेटखौबो दाफुंनानै होबाय। आरो फैबाय थानाय समाव। आरो दाफुंबावनो नागिरदों बे बड' कसारि डेभेलपमेन्ट काउन्सिल। दा बेफोरबो जागोन। दा जेरै सुक्तियाव जुदि जेबो गैयामोनब्ला बेफोरखौ मावफुंनाय नङामोन सरकारा। आरो दिनै बेफोर थानायखायनो मोनसेनि उनाव मोनसे माने बिथांमोना मावफुंलांदों। दा बेनिखायनो जों बुंदों, नैबे बिटिआर सुक्तिया बिटिआर ओनसोलाव थानाय दुलाराय बर' माहारि आरो बिटिआरनि बाहेरायाव थानाय दुलाराय बर' माहारि, बे मोननै हारिनि सुबुंफोरनि थाखाय जोबोरैनो माने जौगानायनि खामानि मावनो थाखाय बे सुक्तिखौ खालामनाय जादों। बेखायनो बे सुक्तिया जोंनि माहारिखौ गायसननाय, जोंनि हारिखौ फसंनायनि थाखाय माने मोनसे माइलस्टन होननानै जों बुंनो नागिरदों। दा दिनै माने बिटिआर सुक्तिखौ जायफ्रा गनायाखै, बिथांमोना दिनै मा बुङो बिथांमोननि खोथा। नाथाय दिनै जों बुंनाय बाथ्रा नङा। दिनै सारा आसामाव, सारा भारतबर्षआव दिनै नुजाबाय जे दिनैनि गेजेरजों जि मोनसे फोसावथाय, बे फोसावथाया दिनै बिटिआर सुक्तियाव दे गासैबो दङ, बेखौ फोरमायनाय जाबाय। दा बेखायनो जों बुंदों इउपिपिएलनिफ्राय जे बिटिआरनि गासैबो दफाफोरखौ जों मावफुंनो थाखाय जों रायजो राजानि अनसायनायखौ आरोबाव खनसे लुबैबावदों। फैबाय थानाय बिसायख'थियाव मददथि होयो, इउपिपिएलनि जानानै बयबो खामानि मावो। मानो होनना बुङोब्ला इउपिपिएलनि सेथि नाम्बार खामानियानो जाबाय जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ मावफुंनाय। बे दिनै आसाम सरकारा जि माने बिटिसि बिटिएडिखौ बिटिआर मुं फोसावनाय जाबाय, बे फोसावनायखौ बिपिएफनि आफादगिरि आरो थांनाय समनि बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा सोंखारिदों एबा बिथाङा अजद दैखांदों जे जिहेथु बिटिसिआव मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिबाय थादों, मडेल कड अफ कन्डाक्ट सोलिनाय मथे बिथांनि बायदिब्ला दिनैनि फोसावथायखौ फोसावनो हायामोन। नाथाय बेयो जुक्तिहिन। बेयो फोसावदोंसो, फोसावनाया जेबो खोथा नङा। बे फोसावनाया सोरनिबा प्रलबन देखायनानै फोसावनाय नङा, खारन बेयो थांनाय 27 जानुवारियावनो जाखानाय सुक्तिखासो। दा बेखौसो आसाम सरकारा फोसावदों आरो बेखौ आरो आगोलावनो फोसावबावनांगौसोमोन। दा जोंनिफ्राय बै समाव सुक्ति खालामग्रा दैदेनगिरि बिथांमोना भारत सरकारनि खाथियाव थांना बुंनायनि उनावसो भारत सरकारनि खावलायनाय मथे आसाम सरकारा दिनैनि बे फोसावथायखौ फोसावदों। दा बे हिसाबै बेखौ फोसावनाया जेबो आयेन बेरेखा जायाखै एबा मडेल कड अफ कन्डाक्टनि जि निति बा आयेन, बेखौ सेफायनाय जायाखै होननानै जों बुंनो लुबैयो। दा ओंखायनो बिथाङा जिखिना बाथ्राखौ बुंदों, दा बिथांनि बुंनायनिफ्राय बाथ्राया रोखा जादों जे बिथाङा बिटिआर सुक्तिखौ माब्लाबाबो मावफुंजानायखौ लुबैया। दा बेखायनो बेयो बेरखांदों। दा बेखायनो जों रायजो राजाखौ क्लियार खालामना होनो नागिरदों जे जायखिजाया समाव, जायखिजाया थासारियाव बिटिआर सुक्तिखौ मावफुंनायाव बर' जाथिया माब्लाबाबो खहा जाया। बर' जाथिया लाब जागोन, बर' जाथिया मुलाम्फा जागोन। लोगोसेनो बे ओनसोलाव थानाय गासैबो जाथि जनगस्थिफ्रा फैबाय थानाय समाव बिटिआर सुक्ति मावफुंनायनि उनाव जौगागोन। दा जों बेखौसो बुङो।